आसा सारखौ आरो खनसेबाव आंनि इउटुब चेनेलाव बरायबावबाय। दायो सारनाव आङो सोंफिननो सानदों जे जोंहा बाथौआ बान्दोबा दङो। सारा दहायनो खोन्थाखांबाय हा दै बार अर अख्रां बिनि बान्दोबा दुमो। नाथाय बे बान्दोबा दुमनायाव जोंहा औवा खामिखौ दानखावनानै जरा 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 दुमनानै होनाय जायो। सारा बे जरा जराखौ मानो दुमो अननानै खोन्थानो हागोन नामा? आच्छा, बिदिब्ला आं बिनि फिनखौ होनि। जरा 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 बान्दोबा बेनो जाहैबाय हानि बान्दोसे, दैनि बान्दोसे, बारनि बान्दोसे, अरनि बान्दोसे, अख्रांनि बान्दोसे। तारमाने बे ओरैबायदि बुंनाय जादों बा फोरमायनाय जादों जत्तनाखि हायाव मानबायनाय जिब जिबि बेनो जाहैबाय जो आरो जोलाल, बेनि अनगायै गुबुन गैया। आरो दंफां लाइफांब्लाबो जेसेबांनाखि हाव रज'दों बे जो आरो जोलाल, तारमाने आइ आरो आफा। बे आइ आरो आफा माने प्लास आरो माइनास, बे मोननैजोंनो गासै खामानि जायो। बेनिखायनो बे हायाव जेसेबां मानबायदों बे जो आरो जोलालखायनो जरासे हानि नामै दुमनाय जादों। आरो बेनिफ्राय दैनि नामै जरासे दुमदों। बे दैयावबो जेसेबांनाखि एकदम सिख्लायनिफ्राय गान्दा मैदेरजों समान जिब जुनार दं दैयाव, बेबो जो आरो जोलाल, बेनिखायनो आइ आरो आफानि जरासे होनाय जादों। आरो बे बारावबो जेसेबां बिरबायदों दाउसिन दाउला बेबो जो आरो जोलाल, तारमाने प्लास आरो माइनासल, बेजोंनो खामानि जायो। ओंखायनो जो आरो जोलानि थाखाय आइ आरो आफानि थाखाय जरासे होनाय जादों। आरो बे अराव जेसेबांनाखि सान्दुंनि गेजेराव बिरबायदों, मानबायदों, थाबायदों, गेलेदों हायाव आरो दैयाव आरो बाराव, बेबो जो आरो जोलाल। ओंखायनो आइ आरो आफानि जरासे दुमनाय जादों। बारावबो बे एखे रोखोम, अरावबो बे एखे रोखोम, अख्राङावबो जेसेबांनाखि नुनाय आरो नुनो मोनि बिरदों बेबो जो आरो जोलाल। ओंखायनो अख्रांनि नामैबो जरासे दुमनाय जादों आइ आरो आफानि नामाव। हायावबो जो आरो जोला, दैयावबो जो आरो जोला, बारावबो जो आरो जोला, अरावबो जो आरो जोला, अख्राङावबो जो आरो जोला। बे जो आरो जोला आरो आइ आरो आफानिखायनो जरा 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 बेखौ दुमनाय जादों। आच्छा, अब्ला मोनथिनो मोनबाय सारनिफ्राय मानो जरा जरा दुमनाय जायो। लोगोसे सारा बेजोंनो बुंफालांजाबदों अननानै, जेनेबा जोंहा बाथौआव दाउथु बिखा हेबो। बे सिगाङाव बाथौनि सिगांजों मोखांजों औवाखौ मेरायनानै दुमो। बेखौ दाउथु बिखा होननानै बुङो होननानै आंबो मिथिदों। अब्ला सारा बेनि सोमोन्दै खोन्थानो हागोन नामा? दाउथु बिखाखौ मानो हेबो आरो दाउथु बिखाया मा? अननानै सारा बेखौ अननानै खोन्थादो। आच्छा, बिदिब्ला आं जेखिनि मिथिदों बेखौ आं बुंनि। आबै आबौआ खिन्थानाय बायदिबा गोदो गोदायनि अजा, जायखौ अजा होनना बुङो, जों उन्दैनिफ्रायनो बाथौ हारिखाय जोङो अजाफोरनि साखाथियाव जेला फुजा होयो, आइ आरो आफामोन जेला फुजा होयो, अब्ला खाथियाव खोनासंनायाव आइ आरो आफामोननो खिन्थानायाव जों खोनादों। थारमाने बे जिनिसानो जाहैबाय भगबाना सासेल' होननानै जों फोथायो, बोराइ बाथौ सासेल' होननानै फोथायो। बे बोराइ बाथौआनो दिनै मुलुगाव दाउसिन दाउला महरै, मानसि दुमसि महरै, जिब जुनार महरै जो आरो जोला महर लानाय बे मुलुगाव माने गेलेदों एबा गेलेहोदों। बे हिसाबै आं सासेयानो हिनजाव आरो हौवा महरै बे मुलुगखौ गेलेहोगासिनो दं आरो गेलेगासिनो दं। आंनो आइ आफा जानानै बे प्रिथिबिखौ बामखांनानै लानानै गेलेगासिनो दं होननानै बै दाउथु बिखाखौ गंसेखौनो थुब्ला सिनखावनानै फारसेथिं 7था, फारसेथिं 6था, बा फारसेथिं 9, फारसेथिं 6था, बेबायदि महरै गंसेखौनो थुब्ला सिनखावनानै ओरै मेरायनानै बेखौ गंसे माने बै खुन्थिया गंसेखौनो गंसे खुन्थियाखौनो थुब्ला खालामनानै बे सैसेखौ 7था होयोबा सैसेखौ 6था, थारमाने बेनो जाहैबाय हिनजावा 7 दिन मोनजाया मोनलोङाब्लाबो 7 दिन थानो हायो। आरो हौवाया 6 दिनजों थैयो जाहैदों। ओंखायनो हिनजावनि गोहोखौ बांसिन दिन्थिनाय जादों। ओंखायनो हिनजावनिखौ गंसे बारा होनाय जादों। बेनिफ्राय बेखौ ओरै फायखननानै होनाय जादों आरो हिनजाव हौवा महरै। थारमाने आं सासेयानो हिनजाव आरो हौवा महरै बे मुलुगखौ खांगासिनो दं। दे बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जाहैबाय, आं दहायनो बुंखादों बाथौआ माने मोनबाजों 5 गोथौजों बाथौ आरो बे मोनबाजोंनो प्रिथिबि होननानै आं दहायनो बुंदों। थारमाने
आफा बोराइ बाथौआ आन्दोआव थानानै जोंथ' दिनैसिम माने इसोरनि महरखौ रावबो नुदों होननानै बुंनो रोङा बा खिथानो रोङा। गुबुन गुबुन मतनि मानसियाबो सोरबा इसोरखौ नुदों होनोब्ला बेखौ मानसि महरै नुदों, खिन्थु बेयो इसोर नङा। बे इसोरनि गुन गोहो लानानै एसे माने गावनि पावारखौ दिन्थिनो हादों। बे गासैबो इसोरनि पावार, खिन्थु इसोर नङा बे। दा आफा बोराइ बाथौआ आन्दोआव थानानै, आं दहायनो बुंदों नुवाथारि, नुवाजासे आन्दोआव थानानै बियो बै गावनो दाउथु बिखा होनना बुङाखै होनबा, दाउथु बिखाया आंनो आइ आरो आफा जानानै मुलुगखौ बामखांना लादों होननानै बे मोनसे दिन्थिनाय जादों। थारमाने ओरै मेरायनानै ओरै बामखांनाय बायदि खालामा होमबा? बियो माने बुहुमखौनो आंनो दैदेननानै आंनो बामखांनानै लागासिनो दं। आरो बे मोनबा हा आरो दै, बार, अर, अख्रांजोंनो बुहुम आरो बे मोनबा जों बुहुम जानायखाय आं बिनिफ्रायनो गासै नोंसोरखौ सोरजियो होननाय बायदि हानिफ्राय खेबखांनानै जोंखौ हारा मोदोम बानायदों। दैनिफ्राय हायखांनानै जोंनाव खदै हासुदै लाव लाव बानायदों। जोंनावबो दै दङ। बार सक्तिनिफ्राय हानहरनानै जोंनाव हां महरै बार सोना होदों। सान बिदुंनिफ्राय अर दामोलनिफ्राय हानहरनानै जोंनाव थै गुदुं अर सोना होदों। अख्रां लाथिख'निफ्राय हानहरनानै जोंखौ फुस्लिमनानै लाथिख' स्लिम स्लाम खालामना होदों। ओंखायनो बे जिनिसानो आफा बोराइ बाथौनि, जों जेरै एमाव बानायोब्ला दंफां राखेबनो, आनारस बिलाइनो, माबा खान्थाल बिलाइनो माबा माबि होयो, अब्लासो एमाव जायो। थिग बिदिनो आफा बोराइ बाथौआबो हानिफ्राय, दैनिफ्राय, बारनिफ्राय, अरनिफ्राय, अख्रांनिफ्राय खनखांनानैसो गासै जिब जुनारफोर बानायो, गासै मुवाखौनो बानायो। ओंखायनो बुंनो थाङोब्ला बे मोनसे आफा बोराइ बाथौनि गासै मुवाखौनो सोरजिग्रा मुलि होनना बुंजायो आरो। माने बे मुलुग संसारखौ सोरजिग्रा, जोंखौ सोरजिग्रा आफा बोराइ बाथौनि मोनसे मुलि, मोनबा मुलि। बेखायनो आफा बोराइ बाथौआ बे जिनिसखौ खोमायाखै। थारमाने थैनो रोङा बियो, अमर। थारमाने हायाबो थैफेराखै, दैयाबो थैफेराखै, बाराबो थैफेराखै, अर अख्रां बेफोर थैफेराखै। बेखिनिखौ माने बे मोनबाखौ, बे इसोरनि मुलि मोनबाखौ बे मोनसे बाथौआ मोनसे बुहुम जाबाय नङा होमबा सार? बे बुहुमखौ माने बामखांनानै लानाय बायदि मोनसे सेम्बल आरो बे दाउथु बिखाया। अब्ला सारनिसिम गोजोननाय थाबाय बेखिनि समखौ होनायनि थाखाय। दाउथु बिखाया मा बेखौ खोन्थाबाय सारा। दायो सारा अननानै खोन्थाबावदो, फेरेंगा लान्जाय दानोना? आं खोनानो मोनदों फेरेंगा लान्जाय बे बाथौनि जोबथा बे ओरै खुन्थियानि गोजौआव खिस्लां ओरै दानो फेरेंगा लान्जाय बायदि। बे फेरेंगा लान्जायखौ मानो दानो सार? आस्सा, सारा एसे खोन्थादो। बेखौ सोंबायब्ला आं खिन्थानि। गोबां जोङो गोदोनिफ्राय बाथौ खुलुमबोदोंब्लाबो गोबाङानो मिथिया, आरो सोरबाया मिथिगौबो जानो हागौ। खिन्थु मिथिगौब्लाबो बिनि तत्त्वफोरखौ फिननायखौ जों मोनाखै, खोनायाखै। आबै आबौनिफ्राय सोंनानै मिथिनाय बायदिब्ला फेरेंगा लान्जायानो जाहैबाय, जों दा नै जेला सैत्र बैसाग दैलां बोथोर, बे समाव अखा नायसि नायसि फेरेंगा गाबो। अखा नायसि नायसि फेरेंगा गाबोब्ला बै जोंनि आबादारिफ्रा सिरि मोनखांनाय फैयो। ओइ सिखारलै, हाल होलां दिने, फेरेंगा गाबलायथारबाय नै। माइ सौग्राफोरा सिखारदोहाय, फेरेंगा गाबबाय नै, सोरांबाय, माइया सौदिनि। थिग बेबायदिनो सोरबा साख्रि आवलायाबो बे समाव सिरि मोनफ्लाङोबा सोरांसि सोरांसि फेरेंगा गाबबाय नै, सोरांबाय। थिग जोंखौ सिरि मोनखांहोयो बे फेरेंगा गाबनायनि सोदोबा, जोंखौ सिरि मोनखांहोयो। थिग बिदिनो धोरोमावबो नोंसोरो सिखारदो फिसाफोर बाथौआरि, सिखारदो होननानै बे फेरेंगा लान्जायखौ दिन्थिनाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे बे फेरेंगा लान्जाया जाहैबाय राजखान्थियाव, धोरोमखान्थियाव, समाजखान्थियाव, फारफ्रामबो बिथिङाव मुलुगनि मानसिफोरखौ फोजाखांनाय जायो, बेखौ दिन्थिनाय जादों फेरेंगा लान्जाया। अब्ला माने फेरेंगा लान्जायनि ओंथिया बे बाथौ हारिया, माने बे बाथौआ मोनसे बुहुम जाबाय नालाय, बे बुहुमाव माने साफ्रोमबो बुहुमनि मानसिफोरखौ फोजाखांनायनि मोनसे सेम्बल। बहाय जेबो ओंथिया बेनो आरोना सारनि बायदिब्ला। अब्ला आङो एसे सारनिफ्राय मोनथिनो मोनबाय, एसे साइन्टिफिकेलि माबा दङ होननानै बुजिनो मोनबाय आङो, बिराद दिपलि माबा मोनसे मिनिं दं। दा नेक्स्टआव आं सारनाव सोंबावनो सानदों जे जोंहा बेवहाय दाउथु बिखाखौ सारा फोरमायबाय, फेरेंगा लान्जायखौ फोरमायबाय। बे फेरेंगा लान्जायावनो खुन सिथाबनानै होफायोना सार, गुफुर गुफुरनो?
बे खुनखौलाय मानो सिथाबना होयो एबा खुननि ओंथिया बा मिनिङा मानो होयो सारा अननानै बिनि सोमोन्दै एसे खोन्थानो हागोन नामा? आच्चा बेखौ सोंबायब्ला आं एसे मिथिनायखौ बुंनि आबैयाबो बुंनाय बायदि ओरैबायदि खुना जाहैबाय गोदो जोङो बर' जातिया गिदिर गिदिर दानि बायदि थेनाव सोलायलायनानै हाबा खालामनाय साजायनाय नङामोन नङा होमबा? औ नंगौ। जोङो सायना मारा लुनानै थालिर बिलाइजों खोबनानै मोनसे दामनाय गैया देनाय गैया हाथा सुनाय मानि दोनसोनाय हाथाया माबा मोनसे गामला बायदि दै दंफांनि दाननाय हमग्रा गोनां बे जरासे थायो दैलांसे दोननानै जेब्ला मेसें सफैबाय हाबा जानोसै हाथा सुनाय हाबा जानोसै बे हाथाखौ साफा खालामनानै बे हाथाखौ सानै हिनजाव आरो हौवाया हाबा जायोब्ला जोङो गोरलैयैनो हाबा खालामनो हायोमोन जोंनि न'खराव थारमाने रायजो राजाखौ लिंथुमनानै बै बाथौ रायसननानै हाथा गंनैयाव ओंखाम दोननानै गंसेयाव ओंख्रि गंसेयाव ओंखाम दोननानै जोङो हिनजाव गोदान हौवा गोदाना खुलुमसननानै हाथा सुनाय हाबा जायोमोन आरो बिदिनो माने खुलुमसनलायनानै अजाफ्रा रायसननानै हाथायाव मोनसेयाव हालदै होयो अनला ओंख्रि मोनसेयाव ओंखाम दोननानै स्रें बाउनानै बेजोंनो हाथा सुनाय हाबा जायोमोन। जेला हाबा जायो जोबनायाव अजाया बिसि आरो फिसायखौ स्रें गसंहोनानै मोखांजों मोखां फिसायखौ गुग्रुब हाबा जानाय हिनजावा खुलुमोमोन फिसायखौ। अब्ला फिसाया जे सना दिनैनिफ्राय नों आंनि जिउनि लोखि जाबाय नों आंनि जिउनि अनजालि जाबाय नोंनो होनो थाखाय आंहा जेबो मुवा गैया बिनिखायनो देरसिन आंनि गोरबोनि अननाय नैबे खुन बायदि गुफुर मैला गैयै दिनैनिफ्राय आं नोंनो बे अननायखौ नोंनि खर'आव रुजुननाय जाबाय अनजालि दिनैनिफ्राय नों आंनि जिउनि लोखि होननानै बे खुनखौ बिनि खानाय फिथराव थेबनानै होनाय जायोमोन। माने अननायनि नेरसोन बे खुना जेबो साफा मैला गैयै अननायनि नेरसोन बे अननायखौनो लानानै दिनै नोंजों आंजों संसार जासिगोन होननानै बे गुफुर मैला गैयै अननायनि सिन मोनसे खुनखौ खानाय फिथराव थेबनानै होयोमोन। बेनिखायनो अननायनि नेरसोन हिसाबै फेरेंगा लानजायनि गेजेराव थेबनाय जायो माने हिनजावनि खर'से हौवानि खर'से सानैनि गेजेराव अनलायनायखौ गेजेराव दोननानै बे खुनखौ फेरेंगा लानजायनि गेजेराव अनलायनायखौ सानैनि गेजेराव दोननानै संसार जालांनायनि थाखाय बेखौ होनाय जायोमोन। अब्ला दा सारनि बुंनायखौ आं एसे बुजिनानै मोनबाय। फेरेंगा लानजायनि ओंथिया आलदा मोनसे थांबाय लोगोसे प्लास बे खुनजों लोगोसे बे ओरै फेरेंगा लानजाय दाननाय गैया होमबा बिनि गेजेराव माने हौवा आरो हिनजावनि गेजेराव अनलायनाय होननाय बायदिबो मोनसे ओंथि थांबाय नङा होमबा सार? गेजेराव दोननानै जेब्लायबो संसारखौ सालायलांनाय। आच्छा दे सारनिसिम आङो बेखिनियाव दोनथ'नो सानबाय। नेक्स्टआव सार सोंबावगोन सारनाव। सारा अननानै दसे रेस्ट लादो। रायजो राजा नोंथांमोना खोनासंलांबाय था आरो नेक्स्टनि भिडिअखौ नायनो दाबाव। अननानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनाव थुनानै हो नोंथांमोन जाहाथे नोंथांमोना आंनि इयुननि नेक्स्ट भिडिअखौ नुबावो। दा बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय नोंथांमोन। फैबावगोन नेक्स्टआव नुबावगोन।